इसोरखौ सिबिनो थांनाय 60 सुबुंनि जिउ खहा। थारैनो सोमोनांथाव। गोबाङानो गाव गावखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय इसोरखौ सिबियो। नाथाय इसोरखौ सिबिनो थांनाय 60 सुबुङा जिउ गोमानांदों। जाथायानो जादों सोनाब बेंगलाव। दासान्दि बलबम फुजानि दाना सोलिगासिनो आरो बलबम फुजा होनो गोबां सुबुंफोरा दाब दाब जायगायाव थांनानै गिदिर गिदिर शिबनि मन्दिरफोराव फुजा होयो। बेबादिनो शिबनि फुजा होनो रंजा रंजा थांबाय थानाय गंसे गारिया मोब्लिब शक जानानै गारियाव गाखोनाय 60 सुबुङा जिउ गोमायो। मिथिहोनाय बादिब्ला बे गारियाव जेनेरेटर लागायनानै डीजे दामलांगासिनोमोन। बे समावनो हरखाबै गारियाव मोब्लिब शक जानानै बे गिख्रंथाव जाथाया जायो। गारियाव गासै 26 सुबुंफोरा दंमोन। बेनि गेजेराव जखम जानाय सुबुंफोरखौ जलपाइगुरि जिल्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांदोंमोनब्लाबो 60 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हायासै आरो दा 60 सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।